नामाव खालामनाय जादों आरो बेखौ नङा होमबा। माइ हानायनि नामाव माने मोनसे बैसागो खुंथाइ खुंनाय जायो आरो जुदि 1 थारिखै खालामनाय जायोमोन, देग्लाय 2 थारिखआव लानाय जाबाय। बेनि थाखाय माने गासैबो मानसिखौनो लिंनानै, नङा होमबा, जाय जाय मोसानो गुदुं दङ, नङा होमबा, बिसोरखौ लिंनानै माने फालिनाय जायो आरो नैयाव होमबा बैसागोनि 2 थारिखै लानाय जाबाय देग्लाय। आरो देग्लायनो बोसोरथाम फालिनाय जाबाय आरो देग्लायनो बोसोरथाम खालामनाय जाबाय। सोर सोरखौ हांख्रायनाय जादों बेयाव हारिमु आयदायाव? अ। मेथाइ खनगिरि हांख्रायदों सोर सोर मेथाइ खनगिरि? हारिमु आयदायाव जाबाय, दा मोनाबिलिनि आयदाया जाबाय मौसुमि बसुमतारीखौ लिंनाय जादों आरो हारिमु माने मोनाबिलि दा मेथाइ खननो थाखाय लिंनाय जाबाय। आरो बेनिफ्राय सोरबा जुदि नायनो गोसो दङब्ला, नङा होमबा, फैनो हागोन आरो गासैबो। दा जोबोद रंजालि बैसागु सोलिबाय थादों जोंनि बर' हारिनि गेजेराव मोनसे दोरोङारि फोरबो। बे हिसाबै रायजो राजाफोरखौ नोंथाङा मा होनना खावलायो सासे आइजो हिसाबै? रायजो राजाफोरखौ बेखौनो खावलायो दे आङो, नङा होमबा, गासैबो जाहाथे बोसोर गोदाननि थाखाय, नङा होमबा, बयबो मोजाङै थाथों, नङा होमबा, आरो फैबाय थानाय बेबायदिनो बोसोराव बोसोरै बोसोरै जाहाथे बेबायदिनो मोजाङै जानानै थाथों, नङा होमबा, बिदिनो आरो बेखौनो आं खावलायनाय जाबाय। दाना फालिदो। दा गिबि गिबियावनो आं गासैबो खौरांगिरिनिसिम गोदान बोसोरनि बैसागोनि गोजोन हामलायनाय थाबाय आरो गासै रायजोनिसिमबो बैसागो बोथोरनि गोजोन हामलायनाय थाबाय। आं गिबि गिबियावनो बुंनो सानो दे नैबे जोंनि थामथि जिथु बैसागो रंजालि फालिथाय, बे फालिथायखौ जोङो गाजा गोमजायैनो फालिबाय थानो हागोन होननानै आं आसा खालामदो आरो गासै रायजो राजाफोरा आंखौ हेफाजाब जाहाथे होयो, बिनि थाखाय आं रायजोफोरनि थाखाय खावलायनाय जाबाय। जिथु मा मा हाबाफारि लानानै बे हाबाफारिखौ खुंनाय जादों? दिनैनि हाबाफारिया जाबाय जोंनिया गेवलां बैसागो आरो जों माने मेथाइ खनगिरि लिंनाय जादों। बे मेथाइ हारिमु आयदा, बे मेथाइ खनगिरियानो जाबाय मौसुमि बर', मौसुमि बर' बसुमतारी, मौसुमि बसुमतारी अदालगुरि। आरो जों नै थांखिखौ लानानै जे खुंनाय जादों, जोंनि नै एरियायाव बैसागो गेवलां बैसागो खुंथाइ गोबां गैया। बिनि थाखाय नैयावनो जाहाथे उन्दै गथ'फोरा माने गोजौ थाखोआव थांनो थाखाय नैबे जोंनि गेवलां बैसागुआवनो मोसानानै दिन्थिनानै जाहाथे गोजौ थाखोआव थांनो हायो, बेखौ आसा खालामनानै जों बेखौ बे खुंथाइखौ खुंनाय जादों। जिथु दा बैसागो बोथोर, बैसागो बोथोर हिसाबै नोंथाङा रायजो राजाखौ मा खावलायनो सानो खायसे जिथु फालांगियारि हिसाबै? आं रायजो राजाखौ खावलायनो सानो बेखौनो, रायजो राजाफोरा जाहाथे सांग्रां जाथों आरो देग्लाय दि गोदान बोसोराव गासैबो माने गाव गावनि साननाया जाहाथे जाफुंथों आरो गासैबो आं बायदि फालांगि जानो बा गोरों गोरा जानो बा फरायनाय फारसेयावबो गोजौ थाखोआव लागै फरायना जाहाथे हायो। दिनै दाखालि मेट्रिक परिखा रिजाल्ट होलांबाय, बे रिजाल्टआ जोबोद मोजां जोंनि एरियायाव, बेखौनो आं बहुद धन्यबाद होयो। आरो इयुनावबो जोंनि उन्दै गथ'फोरा फरायनानै जाहाथे गोजौ थाखोआव आरो बा कालसार लेभेलाव बा थांनानै गोजौ थाखोआव बाहागो लानो हायो, बेखौनो आं मोनबेसे हानजा लिंनाय जादों नोंथांमोना? दे जोङो जोंनि गोदो गोदायाव जों नुनो मोनदों माने गामि गामि मोसाथिङो नालाय, बेनि थाखाय जोङो बे खाथि खालानि गामिखौ जों 14 गामिखौ जों लिंनाय जादों बेयाव गेवलां बैसागो मोसानो थाखाय 14था दल। आदसा, गिबि गिबियावनो आं नायगिरि बिथांमोननिसिम आं खुलुमग्रोबाय। दा बे बेलायाव आं बुंनो नागिरोब्ला दायो मा होनना बुंगोन, जोंनि मा होनना बुंगोन बेखौ सत्ताधिकारि जेनेबा मालिक होनना बुङो दै, माने मालिका बिथाङा এনেকুৱা माने मोनसे गोथौ बा गुवार मोनसे थांखि लानानै बिथाङा बे हाबाफारिखौ माने खुङो। मानोबा नैबे जोंनिया मा होनना बुंगोन थामथि बोसोर जाबाय आरो बिथाङा जे उन्दै उन्दै गथ'फोरखौ जे जौगाहोनायनि गेजेरजोंबो आरो बिथाङा आरो मा होनना बुंगोन 100निबो बांसिन माने लेबार बिथांनाव थायो, माने ड्राइभारखौ आदि करि आरो दै दानाव बिथाङा बेखिनि मानसिखौबो बे मा होनना बुंगोन ज्येस्थ' मानसिफोराथ' ओरैनोथ' न' न' थांनानै बबेबा हयथ' फांसनफोराव थांनानै हयथ' इन्टारेस्ट खालामनो हाया। दा गथिखे बेफोर बाथ्राफोरखौबो लाफादेरनानै बिथाङा नैबे मोनसे फोरबोखौ बिथाङा खुंनाय जायो जे उन्दै उन्दै गथ' गथायफोरखौबो माने मा होनना बुंगोन माने इन्टारेस्ट खालामना होनायनि बागैबो गोजौ थाखोआव उथिलांनायनिबो बेखौबो साननानै आरो जे आं दायो बुंलांनाय बायदि दिनै माने 100निबो बांसिन लेबार थायो बिथांनिया आरो माने मा होनना बुङो ड्राइभार थाहैबाय। बिथांमोनखौबो बे मोनसे जोंनि रंजालि बैसागु होनना बुङोबाथ' बुंनो नाङा, रंजानायनि मोनसे बोथोर। दा बे बोथोराव रंजानायनि मोनसे खाबुखौ होनो थाखाय बिथाङा बे मोनसे फोरबोखौ बिथाङा फालिनायखौ आं नुबोदों। आंहाथ' हाबाफारि बायदियै दा उनाव सेथियावथ' बेखौनो बुंनोसै बा बुंनांगोन जे गेवलां बैसागु मोसानाय बे हाबाफारिखौ बिथाङा लादो आरो माने नैबे मोनसेखौबो बिथाङा लाफादेरबावदों जे ज्येस्थ' मानसिफोरखौ आरो दाथ' मोसानाय बा मुसुरनायाव मुखुब खालामनो हाया जाहैबाय, बेनिखाय जानाय लोंनायावबो बिथाङा माने मा होनना बुंदों बेखौबो आयजन खालामदों। जानाय लोंनाय माने ज्येस्थ' मानसिफोरखौ लिंना जाहोदों, बेनिफ्राय माने मोसाखावरि बिथांमोनखौबो उन्दै उन्दै सेंग्रा सिख्लाफोरखौ लिंनानै मोसाबो होदों। आरो मा होनना बुंगोन जोङो मोनाबिलियाव जोङो हारिमु आयदा जोङो लानाय जादों। दा बे हारिमु आयदायाव जोङो माने बयनिबो गोसो सुग्लाय होनो हानाय माने मिलौदो देंखोजों ना बिथाङानो जाहैबाय मा मौसुमि बसुमतारी होनना बुंदों बिनानाव, बे मौसुमि बसुमतारीया दिनै बेवहाय मेथाइ खनफैगोन। दा बेखौ जोङो बयखौबो माने खोनासंफैनो थाखाय बा बयबो माने जोंनि बे माने जोंनि दैदेनगिरि हरेस्वर बर' बिथांनि जा खुंफुंनाय जा रंजालि बैसागो, दा बेवहाय लैहोर लैहोर फैनानै माने बाहागो लाफैनो थाखाय जोंनि बे हालामनि थाइगिरखाय हालामनि गासै रायजो राजा बिथांमोनखौ जोङो माने खावलायनाय जादों।